आरो बानायबानो मेरला खम Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअआवहाय गासिखौबो गोसो गोथारै आरो खेबसेबाव फिन बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं होननानै, ओमफ्राय आंहा मोजां गैया। हायौ गुजुनाय, एसे लोमजानो ओंखारनाय, उसुखुथु देहायानो सुख गैला आंना। एकदम नोंथांमोना लारायनायावनो खोनागासिनोखा खोमा आंनि गारां सोलायनायखौ। बिराद उसुखुथु देहाया मोजां नङा, एकदमबारे बोथोर सोलायनायजों माजों गगा मोननायजों एकदम थानो सुखुवा। थेवब्लाबो दिनैहाय आङो फुजा हैनो सानदोंमोन नालाय, ओंखायनो ओंखारबाय दा थांनो। स' नोंथांमोना जुदि नायनो मोजां मोनोब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय ना जोबजासिम। आरो गगा मोननाय जालाहाय गाइसमोन। जेबो गैया आंबो दैबो गैबावा। आं दैखौ जेबो जाया गारा बिदि लोंलाबायनो हाया दे मानोबा। आं हाया बिदि। आं बिदि जानला मोनला आबां जाबां बुस्थु सोनो हाया खुगायाव। मोनखाबाय। ना जोङो आंजों सानजानाजों थांगोन दिनै फुजा होनो। दिनैथ' गणेश फुजा नालाय, ओमफ्राय गणेश फुजाया गामाखालि बिदिनो पेन्डेलफोर खोङोमोन, मुर्तिफोर लाबोयोमोन, फिसा फिसा माबायोमोन आरो। ओमफ्राय देग्लाय गैया खोमा, देग्लायथ' गैया, आं नुनो मोनाखै। ओंखायनो जोङो दा मोनबा मोनबाय, मोनाबा जोङो ओरैनो माबायावहाय हनुमान मन्दिरावहाय थांनो नागिरदों ओरैनोबाबो। स' नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ। जोङो थांगासिनो फुजा हैनो, ओमफ्राय आंना गाराङा जाला गोथेजोब्बाय गगा मोननानै, अबस्था खाराब। ओंखायनो रेगुलार भिडिअ होनो हायाखै आं नोंथांमोननिसिम, नङाबा होबाय थागौ। लोमजाबाथ' देहा सुख थायाना, खेलें सेखें मोनबाय थायो, उन्दुनो सुखुवा, जानो सुखुवा, लोंनो सुखुवा। माथो खालामनो उफाय गैया, जेनेबा फुजा जाहैबाय, ओंखायनो दुगैनानै फुङावहाय फैनांबाय। आरो गाबोनबो सरस्वती फुजा, गामियाव बयनाबो सरस्वती फुजा जायोना, गाबोन आरो फुङाव दुगैनानै थांबावनांसिगोन। आंना अबस्था खाराब जागासिगोन दुगै फुङावहाय। आदै नै बे मा थाङामोनलाय लाइन गारिया? बे गासिबो अबा कुसुगाव, अबा दतमा, गसाइगावआ बैयाव। मा जाबावनांगौ आंनि देहायालाय, आयै हां थोनो मोनजोब्बाय आङो। गगा मोनबाथाय हांखौनो लानो हाख'वा दे, जा गाज्रि जायो। आरो आंना मोदोमा अमा बायदिबावसो, अमा बायदि मोदोमजों आरो लोगोसे लोमजानायजों हां थोनो जाखायो। नै दा गाइस जोङो सफैबाय जायगायावहाय, ओमफ्राय जोङो माखासे बिदिनो माबा मा होनोमोनलाय बेखौ, औ लादु लाबोदोंमोन जोङो, लादु लाबाय। ओमफ्राय दा सानसे लानानै थांनोसै आरोना। गगा मोननायजों माजों गाराङानो आला सोलायजोब्बाय आंना। सान्थि गैया दे लोमजाबाथाय, बोथोर सोलायनायजों माजों बयबो लोमजासावदोंनो खोनादों आरो आं। ओमफ्राय दा
माथो खालामनो ना मुलि जागासिनो आंबो ओमफ्राय बिदि जानायाव उसुखुथु देहा सुख मोनाना जानो लोंनो सुख मोना ओंखायनो भिडिअखौबो जेरै आं होन्दोंमोन दहाय रेगुलार होनो हायाखै आङो बेनि थाखायनो असान्थिथार देहा गाज्रिबाथाय एकदम ओमफ्राय दा जोङो माबानानै सानसे लानानै थांसै स' नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना जों एसे एक्सप' जागासिनो नालाय जोंनिथिं एक्सप'बो हाबलांनो सानदोंमोन जोङो ओमफ्राय दा हाबलांनाय जायोना जाया नायनोसै बिदिब्ला नोंथांमोना लासै लासैनो नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम जों दा दिल्ली मार्केटाव फैदोंमोन नै माने गोलोम बोथोर हाबहांबाय नालाय दखानदारखौ होनदों आरो माने जोङो ओरैनो सेलायलायखायो सिनायलायखा नालाय बेनाव बायफैबाय थाखायो ओंखायनो होनदों आङो गोलोम बोथोर हाबखाबाय बे जेकेटफोरखौ जोंनो फ्रियाव हरदो होनदों ना हरदो गांसे गांसे शिलंआव बेरायहैनो जोङो मालाबा मानो समर आ रहा है ना अभी ठंडा नहीं लगता है इतना हाँ आ रहा है ना समर इसलिए अभी इतना ठंडा नहीं लगता है वो लेदर जैकेट ने 저 아들 아 진짜 지푸라기 살아야 돼. তেঁতুলি বগৰী মিক্স বগৰী আছে তেঁতুলি আছে জলপাই আছে এইটো 30 নাম 30 এইটো মিঠা নেকি মিঠা মিঠা आं बेखौ मोनसे लाना थांसै मा बुस्थु बे मिठा ना মিঠা मिठा टेस्ट আছে मिठा নহ'লে ৰিটাৰ্ণ কৰিম নে আপোনাক খাই চাব কালি আহিলে ৰিটাৰ্ণ কৰিম ঠিক আছে মিঠা নহ'লে এইটো কি টাকা লাছ কি টাকা লাছ এইটো ফুলকবিৰ আচাৰ এইটো কেঁচা জলকীয়াৰ আচাৰ এইটো বাঁহৰ আচাৰ এইটো হোমমেড নেকি সব হোমমেড হোমমেড যদি আৰু এইবিলাক জলপাই আছে 50 টকা 50 টকা এইটো এটা লৈ যাওক জলপাই আছে এইটো খাই চাব এইটো এটা খাই চাব এইটো চেম না জানে নে জানে নে আৰু गोथाव ना सोरनोबा जुदि इन्दिनि जोमग्राफोर नांगौबा नै एक्सप' फानदों नोंथांमोना लांफैनो हागोन ओरैबायदि मोजां मोजां पिंकनि दङ मेरला मोजां मोजां आगरनि दं नै ओमफ्राय इन्दिनिखौ जोमबा मोजां क्लासि प्रिमियामबो नुयोना जोमनांगौ एखमबा एखमबा आंबा दिनैहाय नै जोमनानै फैदों मोजां नुयो एखमबा जोमनो लुबैयोना गोसो जायो गासिखौबो गानजोबनो आलदा आलदा ओंखायनो ओमफ्राय दख'नाबो दङ मेरला ओमफ्राय माखासे मोजां मोजां डुप्लिकेट आसनामबो फैदों एक्सप' नालाय फैखागोन गासिबो ओमफ्राय बेनोसै आरो दिनैनि भिडिअआ नोंथांमोनजों नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसै बिदिब्ला बाय बाय